निजोमाय आफा अखानि थाखाय थांनो हायाखिसै आरो थांनोबो हाखानाय नंला बियो एसे अखा हाब्लानो हाखर हाला दैजों बुंफबजोबो हाजोनिफ्राय दै बोहैबोनानै बाना बायदि जालायो हरसेखौ दिनै बावनो थालांदो नाथाय मोनसे मोजां खौरां गाबोन फुंनि 10 बाजियावनो ट्रेना खारफिनसिगोन अब्लानो नोंबो थांनो हासिगोन गथ' नाथाय नोंस्रा जे उसुबिदा सानसेमानि जेबो उसुबिदा जायाखिसै मोनानि थाखाय जिंगासिदों मानसिनि मोजां मावनायाव जोंहा जेबो उसुबिदा जाया फैदो आफा ओंखाम जाहैदिनि आलासिखौ लिंबोदो फैदो फिसा आखाइ आथिं सुनानै ओंखाम जाहैदिनि नोंसिनि अननाया आंनि गोसोआव अराय सम थाबाय थागोन दान्दिसेनि अनलायनायखौ रावबो अराय सम गोसोआव थाबाय थाया फिसा नोंहा जुदि गोसोआव थायोब्ला आं गावखौनो खाफाल गोनां होननानै साननानै लागोन थांनोसै बिदिब्ला गोजोन्थों थांदो फिसा जिउ गोलाव जाथों